खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो ट्रेनिं जाफुबाय थानायावनो गंसे फाइटार जेटआ बेफ्रुनायजों सानै सुबुंनि जिउ खहा जिउ गोमानाय सानै सुबुंनि मादाव सासेया हिमाचल प्रदेशनि मन्डीनि विं कमान्डार एम राणा आरो गुबुन सासेया फ्लाइट लेफ्टिनेन्ट आद्वितीया बाल बिथाङा जम्मुनि ट्रेनिं होफुबाय थानाय समावनो मिग 21 फाइटार जेटआ राजस्थाननि बारमाराव गोजौआवनो बेफ्रुदों जायनि थाखाय बिथांमोनहा गावनि जिउखौ रैखा खालामस्लाबनो हायाखै टेकनिकेल जेंना जानायनि थाखायनो फाइटार जेटआ गोजौआवनो बेफ्रुदों जाथायखौ लानानै भारतनि डिफेन्स मिनिस्टार राजनाथ सिंह बिथाङा गोथौ दुखु मोननाय फोरमायथिदों आरो बेनि सायाव नायबिजिरनो थाखायबो बिथोन होनाय जाबाय आलादा बड'लेण्डनि दाबिखौ लानानै फैगौ 8 आगस्टआव दिल्लीयाव धरना हैगोन बे खौरांखौ मिथिहोदों दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा फोरमायथिबावदों दि आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि दाबिखौ लानानै गुवारै सावरायनो थाखाय फैगौ 1 आगस्टआव क'क्राझाराव बड' नेशनेल कन्वेन्शन हाबाफारि लादों आरो बे हाबाफारियाव गासैबो माहारियारि आफादफोरजों लोगोसे मेलेमजिबिफोरखौ हांख्रायहरनाय जादों होननानै फोरमायथिदों बिथाङा जेबो फारागथि खालामालासे जाहाथे नुजाथिफैयो बेनि थाखायबो खावलायहरो बिथाङा लोगोसे फोरमायथिबावदों दि आलादा बड'लेण्डनि दाबि खालामनो थाखाय 8 आगस्टआव दिल्लीयाव थांगोन आरो बेनि थाखाय 4 आगस्टनिफ्रायनो रावना होजेनगोन दासान्दि दिल्लीयाव पार्लामेन्ट सेसन जागासिनो दं आरो बे सेसना 13 आगस्टसिम थागोन बेनि थाखायनो हरखाबै दिल्लीयाव थांनायनि थांखिखौ लानाय जादों होननानै फोरमायथियो बेनि अनगायैबो जायनाखि बिटिआर गोरोबथायाव बड'लेण्ड नांला होनानै फाइनाल सल्युशन खालामनानै गारबोदों नाथाय बेखौ रायजो राजाफ्रा गनायनानै लानो हायाखै बेनि थाखायनो जायनाखि भारतनि कन्स्टिटिउशननि आर्टिकल 2 आरो 3 नि गेजेरजों आलादा रायजो दाबि खालामनायनि मोन्थाय दङ लोगोसे जोंहा आलादा राव हारिमु थानायजों लोगोसे जों बे हानिनो थागिबिखा बेनि गेजेरजोंनो आलादा बड'लेण्डखौ दाबि खालामगोन होननानै फोरमायथिबावो दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि दाबियाव गासैबो रायजो राजाफोरजों लोगोसे गुबुन गुबुन आफादफोर लोगोसे एक्स एनडिएफबि आरो एक्स बिएलटिनि सोद्रोमाफोरखौबो बाहागो लानो थाखाय हांख्रायहरो बिथाङा गुबैयै एक्स एनडिएफबिनि सोद्रोमाफोर बिथांमोनखौ बिटिआर गोरोबथानि गेजेरजों रैखाथि होनो हायाखै बिथांमोननि थासारिया गाज्रिसिनसो जादों बिथांमोननि केसआ दासिमबो बोखारजायाखै रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे गासैबो एनडिएफबिफोरा दासिमबो उदां जायाखै जायफोरना फासिनि अर्डार दंमोन बिथांमोननि फासिनि अर्डाराबो बोखांजायाखै बेनि अनगायैबो गोलाव सम हारिनि थाखाय सोमावसारनाय एनडिएफबि बिथांमोनहा बन फाननानै आरो थेला बोनानै जानो गोनां जादों होननानै फोरमायथियो बिथाङा बेनि अनगायैबो जोंनि मोन्थाय आरो इयुनखौ रैखाथि होनो थाखाय आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि दाबियाव गासैबो रायजो राजाफ्रानो बाहागो लानांगोन होननानैबो बुंथिबावो बिथां दावराव देख्रेब नार्जारिया थांनाय 28 जुलाइआव आसाम सोरखारा केबिनेटआव थांखि लानायखौ हेंथा होदों भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बुद्धेश्वर बर' आरो गाहाय नेहाथारि बाबुल अखाफोर बर' बिथांमोनहा खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथांमोनहा बुंथिदों दि आसाम सोरखारा बर' हारिखौ फोजोबस्रांनो खैसोर खालामदों बिथांमोनहा फोरमायथिदों दि आसामनि साहा बागान आरो सासापुर ओनसोलफोराव एसामिस बिजोंनि फरायसालिफोरखौ मडेल फरायसालि गायसनदों नाथाय बर' ओनसोलनि बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ इंराजि बिजोंनि फरायसालिसो गायसननाया नोजोराव गोग्लैदों लोगोसे जोंनि बिमानि रावनि बिजोंफोराव थाखो 3 निफ्राय थाखो 12 सिम सानखान्थि आरो बिगियान आयदायाव इंराजि खालामनो सोरखारा जि थांखि लादों आरो भेन्सार फरायसालिफोरखौ सोरखारि खालामला होननानै आसाम सोरखारा जि थांखि लादों बेजों बर' बिजोङा खैफोदाव गोग्लैदों आरो आसाम सोरखारा लानाय बे थांखिखौ थाबैनो बोखांनानै लाफिननांगौ होननानै दाबि खालामो बिथांमोनहा मानोना ओनसोलनि गोनांथिखौ नोजोर होनानै रायजो राजाफ्रा रां खांनानैसो फरायसालिखौ गायसनदोंमोन आरो आसाम सोरखार आरो सेबायाबो बिनि थाखाय गनायथि होदोंमोन नाथाय दा आसाम सोरखारा भेन्सार फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनाय जानाय नंला होननानै जि थांखि लादों बेयो जोबोद दुखुनांथाव होननानै बुंथियो बिथांमोनहा बेनि अनगायैबो गोबां ओनसोलफोरावनो हायार सेकेन्डारि लेभेलाव बर' बिजोंनि सोरखारि फरायसालि गैया जि गंसे गंनै हायार सेकेन्डारि लेभेलाव बर' बिजोंनि सोरखारि फरायसालिफोर दङ बेयावबो थाखो 6 निफ्राय 12 सिम इंराजि बिजों खालामनानै होयोब्ला बर' रावा थांनानै थानाय नङा होननानै फोरमायथिबावो बिथांमोनहा बेनि अनगायैबो सानखान्थि आरो बिगियान आयदायाव इंराजि बिजोंजों फरायसाफोरखौ फोरोंथाय होनो थाखाय गिबियाव फोरोंगिरिफोरखौ ट्रेनिं होग्रोनाय जागोन बेनि उनाव जुदि फोरोंगिरिफ्रा हायाबा भलन्टियार रिटायारमेन्ट होनो थाखायबो आसाम सोरखारा जि थांखि लादों बिनि सायावबो गिखांनाय मोन्दों होननानै फोरमायथियो बिथांमोनहा जायनाखि बुहुमनि मादावनो साइन्स आरो टेक्न'लजियाव गोबां जौगानाय हादोर जेरै चाइना जापान आरो जार्मान हादोरफोरावनो गावसोरनि बिमानि रावजोंनो फरायो नाथाय जोंनि आसामाव बिमानि रावखौ गोनांथि होआलासे सोनाबारि हादोरफोरनि हारिमुखौ लाबोनो नाजादों
नाथाय फरायसालियाव गोनां जानाय आंखालफोर जेरै फरायसालि लुफुंनाय आरो फोरोंगिरि थिसननाय बायदि बायदिफोरखौ आसाम सरकारा मावफुंनानै होनो हायाखै। बेनिखायनो आसामाव आसाम सरकारा बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ फोजोबस्रांनायनि जि थांखि लादों बेखौ बोखांनानै लाफिननांगौ होननानै बुंथियो बर' थुनलाइ आफादा आरो बर' थुनलाइ आफाद एबसु आरो माहारियारि आफादफोरजों सावरायनानै आसाम सरकारा गोदान थांखि फोसावफिननांगौ होननानैबो बुंथिबावो बिथांमोनहा। फैगौ 1 आगस्टआव भटार पार्टी इन्टारनेशनेला मानब श्रृंखल हाबाफारि लादों। गुवाहाटीनि मदनपुरनिफ्राय आमिनगावसिम 40 किल'मिटार प्ले कार्ड लानानै हानजा सुरनाय हाबाफारि लादों, जेराव 2000निबो गोबां भटार पार्टी इन्टारनेशनेलनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे मददगिरिफ्रा बाहागो लागोन होननानै फोरमायथिदों भटार पार्टी इन्टारनेशनेलनिफ्राय। बिथांमोना फोरमायथिदों दि रायजोआव GST बांनायनि थाखाय मुवा बेसादनि बेसेनफोरा बांदों, जायजों सरासनस्रा सुबुंफोरा संसार जानायाव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन बिथांखिनि गेजेरजों रायजो राजाफोरनो न' बां होआलासे साफ्रोमबो भटार्सफोरनो 8,000 राङै होनांगौ आरो बे रांजोंनो रायजो राजाफ्रा न' बां लुनानै लागोन, सोलोंथाइ लागोन आरो गाननाय जोमनाय बायदि बायनानै लागोन होननानैबो दाबि खालामबावो बिथांमोनहा। आरो बेफोर गासैबो दाबिखौ लानानैनो फैगौ 1 आगस्टआव भटार पार्टी इन्टारनेशनेला हानजा सुरनाय हाबाफारि लागोन होननानै फोरमायथियो। बेनि अनगायैबो सोरखारि बिथांखिफोरा माखासे दालाल आरो दैदेनगिरिफोरनि पकेट गरमल' खालामग्रा होननानै बुंथिबावो बिथाङा। माजबाद बियाबनि सिङाव थानाय माजबाद जौगाखां खोन्दोनि गुबुन गुबुन VGDCनि बिजेपिनि चेयारमेननि हेंथायै जाख्ल'नायनि अजद। ओनसोलनि रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला MGNरेगा बिथांखिनि गेजेरजों माजबाद जौगाखां खोन्दोनि माखासे मावख'गिरि आरो VGDCनि चेयारमेनफोरा 4 जौखोन्दो 5 जौखोन्दो रां लादों। माजबाद जौगाखां खोन्दोनि सिङाव थानाय बायपुकुरि, अरां VGDC आरो गुबुन गुबुन VGDCनि चेयारमेनफोरा MGNरेगानि 5 लाखनि खामानियाव 4 जौखोन्दोआलागै लादों, जाय 20,000 रां जायो होननानै फोरमायथियो रायजो राजाफोरा। बिटिआर गोरोबथानि 6.3 दफाया रैखाथियैनो दं। बे खोथाखौ बुंथिदों प्रमद बर'आ। बिटिआर गोरोबथानि 6.3 दफा, जेराव भेन्सार फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनायनि खोथा दं, नाथाय आसामाव भेन्सार फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनाय जानाय नंला होननानै आसाम सरकारा बावैसो थांखि फोसावदोंमोन, जायखौ लानानै बिटिआर गोरोबथानि 6.3 दफाया नंमारगौना नंमारा बेखौ लानानै खुद्रिखांदोंमोन अल बिटिआर भेन्सार एलिमेन्टारि टिचार्स एस'सिएशनआ। आसाम सरकारनि बे थांखि लानायनि सायाव प्रमद बर' बिथाङा बुंथिदों दि बिटिआर गोरोबथानि 6.3 दफाया रैखाथियैनो दं। बिनि सायाव आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिजों सावरायनाय जादोंमोन होननानै फोरमायथिदों बिथाङा। बेनि अनगायैबो सोलोंथाइ बिथिङाव जि जेंनाफोर दङ बेखौ सुस्रांनो थाखायनो आरो भेन्सार फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनो थाखायनो बिटिआर गोरोबथानि 6.3 दफाखौ लानाय जादों होननानै बुंथिबावो प्रमद बर'आ। मख'नो गोनांदि आसाम सरकारा आसामनि भेन्सार फरायसालिफोरखौ सोरखारि खालामला होननानै जि थांखि लादों बेयो बिटिआर गोरोबथानि 6.3 दफाखौ एंगारनानै ना गासै आसामनि थाखायनो बेनि सायाव खेंफोरथि होफैनो थाखाय सानथामनि गेजेरावनो आसाम सरकारनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि आरो प्रमद बर' बिथांमोनखौ खावलायदोंमोन अल बिटिआर भेन्सार एलिमेन्टारि टिचार्स एस'सिएशनआ। नाथाय बेनि सायाव आसाम सरकारनिफ्राय दासिमबो रावबो खेंफोरथि होफैयाखै। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।